보다 그렇게 알아야 알아야라 하는 소마다 달라나 가오는 살고 능력 신등 능력에 홍보하고 니네 파라니게 예호와 고마 사느다 예호와 고마 사느 나 거는 나 카스판 라진 제국은 나 거는 나 되고 예호와 고 되나요? 송사가 소나는 지리 셔터 줘? 보성 잡아 나를 그 비니 행동이 다 붙어 보면 봐. 다 마스크 쓰는 거. 자 봉로. 그리고 신이 사타에. खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ मा जादों बिसोरनि गेजेराव सानै हाबा जाखानाय फंबाय बिनानाव बिसोर सानैनि गेजेराव हाबा जाखांनानै गावस्रालायनो लुबैनानै फाथैलाय बिसिबाय दा बेनि सायाव ससियेल मिडियायाव गोबाङानो गुबुन गुबुन रोखोमनि बाथ्रा बुंदों गुबुन गुबुन रोखोमनि केपसन लिरनानै फोरमायदों आरो बेफोरबायदि गावस्रालायनायनि गुबै जाहोनानो जादों उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय रांखान्थियाव सेटेल नङै एबा गावनि आथिङाव गाव गसंथानो हायै मेनलि रांखान्थि एबा थाखा फैसानिफ्रायनो बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै जायो जेब्ला नखर संसाराव नांगौ जानाय गोनांथि जानायफोरखौ सुफुंनो हायाब्ला एसे एनैयावनो बोराबलायना थाब्ला सानैनि गेजेराव लासैनो गोरोबलायनाय गैयै जायो आथिखालाव उन्दै बैसोल' नङा एसे गिदिरफोरखौबो गथ' गथाय देरखाना थानायखौबो माब्लाबा बिसोरनि गेजेराव गावस्रालायनायखौ नुयो एबा फाथैलाय बिसिनायखौ नुयो ओंखायनो संसार जानायनि सिगां रांखान्थियाव एबा थाखा फैसायाव सेटेल जाग्रोनाया मोजां जायनि थाखाय दिनै बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव गोबां जालांगासिनो